सफैबाय जोबोर मोजाङै जाबाय जों सानैनि बाथ्राखौ मोजाङै सावरायनांसिगोन नङा होमबा मंजु सोरां नों रंजादों नाथाय मा मंजु जानो सोरबाफोर गाज्रि बुंदों नामा सोरां आंनि बेफोरबायदि हारसिङै बेरायनायखौ आफाया हेंथा होदों आरो जानो हागौ गामिनि मानसिफोरा आफाखौ गाज्रि बुंदों दानो जोंनि मा जादों मंजु जोंनि मोजां मोनलायनाया जेबो साननो नाङा सोरां आंनो मोनसेल' आरज नों आंखौ नोंनि सुदेम बिखानि गेजेराव अराय समनि थाखाय जिरायनो खाबु होगोन नों बेफोरखौ नों गोसो होथाय बुहुमनि दाउसिन दाउला दंफां लाइफां बयबो होबाय थानाय बिमा गंगा गासैबो साखि जानानै थायो नोंनि फैनाय जायगाया अराय सम आंनि बिखा गेजेराव आंनि बिखा गेजेराव मेगननि गोजान जायोब्ला गोसोआबो गोजान जायो बिदियाव आंखौ बिदिनो बुंसोरा थार गोसोजों
नोंजों मोजां मोनलायनाया बिदि जानो हाया सोरां आं नोंनि जेब्लाबो सोरां थैस' थांस' नोंनिनो जाना थागोन थादो सोरां गुवाहाटिनिफ्राय फैनानै बेवहाय आं नोंखौ लोगो हमफैफिनगोन थादो सोरां